आंबा आनी मोनाय बिशुकुमार बाय आनी बिहिगनो खारि तलां थांजांमानि आंबा पुरा कबर हायिं तंहाबलै आं माइबो सालिया माइबो अखुलिया माइ अखुयो हनै साना थांगांगांकेबो तत्रा कसाय दङो दै काङो हनै दै नोंना नायखांकेबो दै लाया दै तत्रा कसाय दङो ताबो कयता तामखा आबो पंचांबो साइसिमालिया आनिबो सानो मुइतुमानो आसके आनिबो साना आसके खाटांगो आनि बिहिंना आं जलिवै समयो जलिवै पगै थांगो आनिबो सानो आं पगै मानिया हर थुकांगांके हर थुकांके बोसानो मुइतुमानो नगो हाबकांकेबो बोसानो मुइतुमानो जरायरंनो नखांकेबो मुइतुमानो स्कुल बिनि स्कुल थाङै सगै गांकेबो बनो नुगो नुक थंगो जराय खरां खानाय मैया हायकेना आनि बखावा मुक्ति फायो जरायबो सा हनै आं नुगै सिमाया हायकेना आनि बोसानो नुक थक जे बिनि दल तंमानि जे बो तंमानि आप जरायरक बाय हिंगांके आं नुक थक हासालनि सिमि हिंगांके खासराङै थांगो आ दल आनि सिरायनो नुक यांके तामनाय बखा मुक्ति फायो ताय मकलनि मुक्ति योरो आनि ककै बिशुकुमारनि बखावबो तामो तंना आसक आनि नुखुंनो आसके सबाय कलां थांगा आनि नुखुंनो आसके देराय कलां थांगा आनि बोसामां नै दङो आनि बोसामां नै मासा क्लास 9 ताबुक एनुअल एग्जाम रै पाइजाक बिनि लाइफ बबो थैजानि इंनो ताय आनि बोसाकुसो बिनि बो एग्जाम चलि दङो एग्जाम पाइया बिनि लाइफ बबो हायजानि इंनो बोसा हनै बुमुंखौ कांगांके बा मुइतुमां कांगांके न आं तामनाय आसके बखावा दुखु नाङै फायो काटनानि मुसङै फायो तामो आनि आं फायोंबा बता बो हायङै बिहि खरकसा तंलायनाय हनै दे वान सक मा कलायखा आबो सके आसक आबो हायके खलायखा आनि मामानिबो सोलासै आनि आं फायंसै नों फायदि नोंबा निनि नुखुं काहामके ताइसा सनामफिदि आंबो आनि नुखुंना ताइसा काटाल खलायै सनामोनो ओ हा साकावो हायका तिरपारा रायजोवो कोनो जागावो खारै योग्या नरकबा बबा हायजानि वान सक्तं नांका सों खारै फायमांखा सोंताय कोनो जागावो रमै मानलिया सोंताय कोनो जागावो मानजागलिया नै आबाहि हनै तावान सकदि नरक ताबुक कसं खे फायदि कसं खे तंग फायदि नरक न आबो न कयमुं नों जे जागा फानो तंदि नों हायने हाय सिनि नुखुंगो नों गिफिले फायफेदि जों काहाम हायने हाय परिबा जों खावै तंनाय बुसाबुति रक बाय जों काहाम खाय तंनाय ताय परिरि तलांनाय नों हायने हाय नुखुंगो गिफिले जों थानसा खलायै नुखुं संजावै जों थांमानान बागै नों जे जागा फानो तंदि नुखुंगो नों गिफिले फायदि जों हायने हाय काहाम गोरोंखे आगिन हायके न जों नुखुं खलायफिनाय ताबुक गोबां मा न समय दं खस नों देरायाख आं न नारंनाय नों बायनो तंनाय जों काहाम गोरोंखे न जों तंनाय तो आं कयnya मुसुंगो निनि हिरक न नों हामजा गेपा न बोसामाक नै तंगो निनि बोसा बोरिबो तंगो चलाबो तंगो बोसा ताबुक परिदिना जरा नों तासे फिरगै फायै नुखुं खावै तंग फायदि नों तासा न आं कयnya मुसुंगो तो ना नों तांगै माके थाका सों माया सारा खायै निनि बोसा रक मा परिया मा चाया मा नंया निनि हिरक नों हामजा गेपा न आगि पुला नाय कायजाक फुर नों हामजा गैया कायजाक गबो न नों ताबुक तांगै माके लामा देरावै थांगा निनि बोसानि बागै फान नों हायदि नों
Chini jomani besa jotono ani babu bai ama suk buri mangsi mano nin besa jim chi celang nale kan ke ma poria private dok ma thangya ni hirok le boro rang mani bong no pori nai ba boron rang mani chari nai khari nai kaham ma sumya kahan ma kanya ngi tongkha no abo no koyo nang phaipi di taisa ke philoi ang nini bai engoi labo lasi kha ang simia bai kotobo lasi jakha dunia o bai ke makhang phunung ni para bo phanya mo songlia bai bo ang bo bazar hajar bo thana mo songlia aska lasi kha makhang phunung ni somoyo no job joliwo thamchi bo kawo haba hamjago nijini bu phayung ba nang tangai o mahgia sok maya sarang kha ama babu songbo kunung kok sana lama kri kha nang tangai o mahgia sok khalagya takuk bukurun nangki sepan makhang asik liya da sini jomani masa pa no mahge dera na kire ning bojaga der kha nang ta sha kipli phaibi di ano message nan nu khangge nang kisanin ba khako kisawan suganya di tunang nono sengta bungbo na singai tongkho sino para hangke waratisha mohi thakur para purbo jeje nogor belbari ardi block ani busaino nuk hangke kisa call khaiba di ani namba rirowan